मानो बिदि खालामनाय जादों जेनेबा आं सिन्था जादोंलै मानोबा फैसा गैयिनि फैसा गैयिनि हेल' लोगोफोर आङो बे समावहाय दागगारि हाथिसारावहाय दंफैयो नैबे चिरां जिल्ला डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दागगारि हाथिसार बाहाय मोनाबिलि पिकनिक स्पट्स दिनै अपेनिं जागोन नै गेटआ बेनो बेजोंनो हाबलांनांगौ बेजों थांबा दागगारि मोनबाय आरो बेजों थाङोब्ला मोनाबिलि पिकनिक स्पट्सखौ मोनगोन दा दिनै अपेनिं जागोन आं दिनैनि जे अपेनिं प्रग्राम आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नोंथांमोना अननानै फारियै नायलांदो थ'दो अब्ला जोङो प्रग्राम फारसे थांबाय मोनाबिलि पिकनिक स्पट्सआव जोंहा फैदों नै गोबां मानसि जाबाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय मोनाबिलिनि पिकनिक स्पट्सनि दालां बियो जायगानिफ्राय जोबोद मोजां दालां बानायदों नै नायनो हागोन दालां जोबोद समायना दालां नै इउटुबारफ्रा मिनिया बर' माबोरै मिनिया बर' मोजां ब्रादार आदसा दिनै मा प्रग्राम दं ओरैनो दिनैहाय बेवहाय मिथिनो मोनदों कालचार प्रग्राम जागोन नाइट कालचार प्रग्राम मोनाबिलि पिकनिक स्पट जे अपेनिं दा बेवहाय नुजाफैनो हागोन जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्ट्रेस हेलेना दैमारि आरो बेजों लोगोसे कमेडियान जोंखौ दुखुआव सुखु खालामग्रा बियो जाहैबाय जोंनि ब्रादार अनिल कुमार दा बेजों लोगोसे आरो जोंनि बे साखा माखा बे मुलुगाव जोंखौ दुखुआव सुखु होग्रा जोंनि प्रेक्टिकेल ब्रादार बिथाङाबो बेयाव सफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि आर्टिस्ट हिसाबै सफैगोन बिराज मोसाहारि ब्रादार आरो बेजों लोगोसे खाथियावनो थानाय जोंनि सोखो मोखो बे मुगानि जे जाखांफुनाय जोहोलाव सिख्लाफोर आरो बोराय बेन्थ जों बयबो बे दिनैनि मोनाबिलि पिकनिक स्पट अपेनिंआव दिनै बयबो फैनो थाखाय थाम थिम जागासिनो दङ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय मिनिया इउटुब चेनेल दैदेनगिरि फंबायनिसिम हामबायसै थेंक इउ अब्ला जोङो नैबे मोनाबिलि पिकनिक स्पट्सनि जे दालां जों बेखौ एसे नायनि जोबोद मोजां लोगोफोर नै सोरबाफोर गोसो जायोब्ला फैनानै नायफैनो हागोन नै ओरैहाय हाजो गोजा नै हाजो गोजा ओरैहाय दालां
नायनि जोङो दालांखौ एसे सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा ओरै रायज्लायगौबा भुटान हाजोनि मिनिहरनाय। पुथियाफोरनि हे! पुथियाफोरबो फैदों, नायनो हागोन सनाफोर पुथियाफोरखौबो। खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनिहरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेलौ ब्रादार हेपि निउ मोजां ने? इयार दे ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ सनाफोर ओरै ओंखारलांनो हायो ने? हेपि निउ दैयावहाय नाफा सुइनो इयार हायो, आथिं सुइनो हायो। सनाफोर जोबोद मोजां ने? खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनिहरनाय हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार गोसो जायोब्ला फैनो हागोन बयबो ने? जोबोद मोजां ने? खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय बबे जायगानिफ्राय उरां फारां मोसाग्लां मोसाग्लां हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार